Hambai kapanita hote bukisung ang jora tai khoroksa bai kisa kok salana chai toknai bini khoktei kapanita hote bukisung sakya ine kapanita hote bukisung norok saiman kana siniman kana abongka chin borom ganang je bono hinjago Thomas kiaba ayang bisingo tompo bolong borok noima hinchenai kiaba bolong borok tompo bono Thomas hin sinajago bini mongnor joton saiman kana Pasoram Tripura bini kamiongka dumasara chung baksana chini thaithi kelaimani dumasara khapanta hote bukusong bobo Tripura angbo Tripura sat nono phungka sangni jora goje chini koborok TV channel eba ka sangchati TV channel bisingte non lamsu ket nini sinimu kya rogari Hamai sangchati koborok channel no ani tako kamal kanti Tripura no jora gamroman bagai जोंनि no फाइमानto chini dofa hani je chini je manthai basic je to chini manthai asa civilian ba manthai tango ingkai जों to joba khai phaija joba khai mano lo जों agibo saka tabo kongno जों masago chini je saijong sangnai chalangni chalak thamba kaibri kaba khai phainen bisingo chini kono special package kari ingkai जों chini manthai soktani deprive tamni bai hingkai যারা agreement ফাইনাই বংনি কিন্তু যত প্যাকেজ রিহ্যাবিলিটেশন অল দ্য স্কিম নি আন্ডার বং মানো কিন্তু जों যারা সিঙ্গেল নিউক্লিয়ার ডাবল ট্রিপল খাই ফাইনাই রক সিনি বাই কোনো স্পেশাল স্কিম সালাম জায়গা অবন বাই जों কোনো সিনি হামকরিনি বাগै जों মায়া গাইनो बायनो जों बदल खागै सिनि जेआरसी जेएससी हिनै जों फर्म अबद कासाम प्रि 1998 post 1998 hinai जों खाजाक दङ इंगा अ खाजाकनि आं कायसा वर्किं कमिटिनि प्रेसिडेन्ट इंगा अबदिखायनो जों बारबार सिनि उद्दतम कर्मकर्ता बा सिनि मिनिस्टारनि दुवार करे थांगा बंगनो अफिस थांगा जों सिनि मेमोरेन्डाम साबमिट खायका इंगा जों अबनति लेंग एन्ड ब्रेड बो सालायका सालाय माने हलो जों तो आसास तरखा जों तो इ नং अब जों नायनाय एवं जों जेहेतु डिपार्टमेन्टनि लाइन डिपार्टमेन्टनि बरक जों किन्तु अबनति नং इ ताग्रो मानसिनाय बा ताग्रो सनाय अबतिके सामया जेहेतु कतगुला स्टेटनि आन्डार करै बा विभिन्न डिपार्टमेन्टनि नोडल डिपार्टमेन्टनि आन्डार अ स्किम न करै हिंके जों किन्तु गभर्नमेन्टनि अंगै माने गभर्नमेन्ट ब्युरोक्रेट हिसाबै जों जोंनि कनसार्न मिनिस्टारनि आरो जों फुटाब खायनाय एवं अबनति जों डिसकास खायनाय हिंके जे सिनि आन्डार करै अबनबो जेकुनो एकटा आन्डारस्टेन्डिंनि बिसिंतै सालायमानि बिसिंतै जदि नंनो अबनो जों जदि रय मानो हिंकाय जों अब नंग बायबो गाम सिनि बायबो गाम जों मोनायो नंनि अबहाय जे जिंजाल अबहाय केसे केरें जे माया काया रजागि अबरन जों नंनो सफंनान बायबो जोंबो जत आसे नोडल अफिसार विभिन्न डिपार्टमेन्टनि जे जों फायनाय अबनो तैबो जोंबो खाबाय खबाय नं अबनो मानथों हिनै जोंबो नायो गाबन बायनो जों नंनो कग्रखा जे जों तो इन्डिभिजुअली आसे नोडल अफिसार जों डाइरेक्ट नंनो रनाय जों फारिनायनि सामाया किन्तु जों रनान बागै साइटकनाय एवं अबनो जों सालायमान बिसिंते बायखाय नंनो सुबुङै रमानो अबनोबो जों साइटक नायनाय हिंकाय अ साइटक माने बिसिंते हयतो अबतो जेहेतु एडमिनिस्ट्रेटिवनि बेपार गभर्नमेन्टनि बेपार जेतुनि साखा जे खानाम मानाय अबतो कगिया गबन बायनो अब एकटा मेकानिजमनि बेपार दंगो हयतो जरा नक जे माना मुसुक माने अजरा हयतो नक माया अंगै फनो मानो किन्तु अब जे माया नाय अब नक तावान सते जे अब नक 100% माने अबया कारण हिंकाय सालायमानि बिसिंते बुजिलायमानि बिसिंते आन्डारस्टेन्डिंनि बिसिंते कारण के कायसा प्रोजेक्ट बा कायसा स्किम इमप्लिमेन्ट खायनाय काय हयतो जे इमप्लिमेन्ट बिसनि सागां अब अंगै तंमानि किन्तु अ स्किमनि टाइम बा शेड्यूल बिनि जे टेन्टेटिव टाइम अ टाइम रक ओभार होइन थाङा हयतो अ स्किम ताकरै किन्तु अ स्किम नो जों मानान बागै जिनि तायना गभर्नमेन्ट त्रिपुरा बा ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेन्ट बा विभिन्न डिपार्टमेन्टनि जा जिनि तंनाय जों अबनो अलरेडी सरकार जों माने आपलोड खायजाक जे बंनो अबनो जों आरो रिन्यू खायनां थों अ जे स्किम नंनो अ प्रोजेक्ट रंनो इंगा अ प्रोजेक्ट रंनो नंनो रना बागै नक जे साका जेवन चीफ मिनिस्टार राबार मिशन अब एक्चुअली लास्ट 2025-26 नि तंमानि इंगे ता बसकांग तो आरो अंगनानि कगिया जेता अंगै पाइखा अब पाइखा किन्तु जों अलरेडी अपनि बायबो जों आबार रि डिमान्ड खायजाक जेना
जों आरो काबां खायै जोंनि बरंनो रबार मिशननि आवता तब मानना तखायै जों एप्लिकेशन तंखाय नक जे रखा तब हयतो नेक्स्ट जो स्किम चालंखाय नं बायनो पहिला वानसब जोंनाय आइखाय साजांखाय अपन माइनो माने प्रत्येकटा सिनि जे 9 पॉइंट डिमांड ओ डिमांड हयतो जेमन ताग एजुकेशननि पारपास है ओ एजुकेशन नथियै जोंना साखा अबतो सिनि डिसक्रिशनारि फाटारो जों जे स्टेट गवर्नमेन्टनि आवतायाव टोटली सेंट्रल गवर्नमेन्टनि स्किम जे सेंट्रल गवर्नमेन्टनि बंनि मेकानिजमनि बिसिन स्क्रुटिनि खायसे बंनि जे सिस्टेम बाय एडमिशन लाजागा और स्टेट गवर्नमेन्टनि एजुकेशन मिनिस्टार बा एजुकेशन डिपार्टमेन्टनि जरा डाइरेक्टर तंनाय अब बंनि यागनि फाटारो गतफुं जों नंनि गामनि बागै जेहेतु नक डिप्राइभ नक जेहेतु उलता कालाय तंजाक नंनि अबरन सुबुंनानि बागै जों हयतो बंनि उद्दतम कर्मकर्ता जरा सिनि हागो तंनाय बगै जों सालायमान बिसिंते नंनो बासक जरा सुबामान अबसों नायनाय इंगाय अबतरनो सिनि डिमान्ड इंगाय जे सालायमान बिसिंते इंगाय मोटामोटी नंनो जों एकटा बासक जरा सुबामान सुबानानि बागै जों साइतो एबं जोंनि गवर्नमेन्ट बो खाखायो अबनते नबाय सहानुभूति फुनंनाय एबं जों जरायनो नोदल अफिसार तंनाय जों जतनो खाबाय खोबाय नंनि अबन नक मानथों एबं नक हामै बाजाथों नक जुगल बाजाथों हिनाय नंनि अ जे सानमुं नायमुं जे 9 पॉइंट डिमांड्स अबन जों खाबाय खोबाय न गसे लाखा हिंगा अबन सालायमानि बुजिलायमान बिसिनते हिंगा नंनो नेक्स्ट आबार जों मीटिंग कन्डाक्ट खायनाय हिनाय जों नंनो कग्रखा एबं सिनि सुनारो लेटार नंदि इन मैनर बे 1 वीक बा 2 वीक्स किन्तु नंनो रिंजांनाय एबं जों सालाय आरो नेक्स्ट स्टेप जिनि जे इमप्लिमेंट खायनायनि जे प्रोसेसिंग जों बासक जरा नबाय जों आरो जेसक तारातारि फारि जेसक दाक्ति फारि अबन जों नंनो साखननाय एबं सामान बिसिनते जों आसलाय आबार बासकांग जों रिभिउ खायनाय अबे कक्सागा हिंगा अबन अंखा आनि क गाय जिनि सारांसाति अच्छा खोनागोन सर आरो कैसे कक जेहेतु जे थानाय नंनि जे साखांनि बररकबो जे बरक साखो बखाय तांखमो जास्ट बंनो सुरुङै नक आखर पं कियाबा कुनो आखर मानबाय जे नंनि मान बान्ता बा पेकेज कुनो मानगालाखिनि बक्साखो कि अबरंलाय तामसिना माननानि मायानि सोरोंमानि आं ताबो गामनो रुगय जेहेतु थानचाते अंदि हिनि बखाय साव माननानि बागै ब तामा साका तामा साया बक तामा साका बंनो कसलखाय आं सानानबो थाया कारण हिंखाय सोरोंमानि रोंमानि लाय थागिया बिनि अबजदि गाम हिंखाय जों मा सोरोंनाय किन्तु बनो सोरोंना नायोब्ला जोंबो बंनो कसलनो जोंबो रोङो सियो हिंगा अजागा बंनो सोरोंगै जों खायो कक्तो फासा फाया कारण हिंखाय अबकाय सिस्टेमनि बिसिनते माथाखौ जों सियो जिनि दफाराव जिनि जे मौलिक अधिकार जेता बानि खबाय हिनो जिनि जे मानथाय अ मानथायनो मानना हिंखाय जों लामा बासाय बादे माया हिंगा अ लामाखौ बासाखायनो जों जिनि खरांबो खानांगौ जदि आसक बছर जिनि बागै जदि गवर्नमेंट ऑफ त्रिपुरा बा गवर्नमेंट ऑफ इंडिया जों कलुइ तंनाय दंनो जदि गाम नायो हिंखाय आसक जिनि बिसिंगो थैलाय थांलाय सभा खायना नांगेमु कारण हिंखाय जिनि हिंखाय स्पेशल केस स्पेशली इन रिगार्ड्स ऑफ त्रिपुरा को त्रिपुरानि जे सिचुएशन पॉलिटिकल सोशल इकोनॉमिक अब बरंनि स्टेट बाय सिनि सलिया बरं अरखाय रनायबो बक लानायबो बक तांनायबो बक जानायबो बक किन्तु सिनि नखाय जोंखाय बरंनोसो माबिखा माबिबानि बायनो सिनिखाय अबतखाय बिरमान जोंजाल फायो हिंगा अबत लॉजिकल जे आरकासा ग्रुप बो तामा साका बो आनेगासा तामा साका अबाय आनि आइजाय मुंसाया थाङो फायो सिनि मुंसाकरै कारण हिंखाय जत बरंनो मौलिक अधिकार दङ बिथाय दङ मानथाय दङ हिंगा अबन बायनो आं बनो सोरिं बिखा बा आं बनो सोरिं साका अख गया कक्तो गाम हिंगा जत यूनिवर्सल ट्रुथ आं साया साइबो बो साया सागै नां साया सागै बिनि साया नां सोरिंका बा वान सालाय साकांगका ताते अबाय जे आं बिनो बनो सोरिं अख गया गाम गाम साया साया हिंगा अजागा जों जे फनार ग्रुप बा दना ग्रुप न जों सोरिङै खायो अख गया जिनि मानथायनो जों बियो अब सिनि मौलिक अधिकार सिनि मानथायनो जों बियो अजा केबो सोरिङिया किन्तु कगंका सिस्टेम बो एक ता गामनि बागै जदि सागो हिंखाय ओ आमेरिकानि बरक जे डिसिजन ला जे प्लान ला अबनो इंडिया बो लागो तार बोले जे इंडिया जे अमेरिकानो सोरिं खायो अख गया हिंगा अबनो अंखा आनि क अच्छा आरो कैसे कक जे नंनो जे माइनर कपि राव माने अबकि नोंले बमहाय वानसक कि नंनि जे मानथाय अबकि मानसिनाय बमहाय ना माइनर कपिनि मते माइनर कपि तो नोंबाय आं तामा सालायखा अबसे माइनर
যেমন মাইনর কপি যেহেতু মূলত जों ডিসিশনनि बागै একটা एजेंडा মানে চিনা एजेंडा दे तामातं अबनति जों মানে डिसकास खायो এবং अबननो जों इन रिटार्न फर्माव कारियो इंगे जों जतटुकु सागासिनो 9 पॉइंट तो बक पंखे पंखे सालायका जों जत मिलियै बक सामान लगे लगेनो जों सागासिनि मते दिमानो न आखे माखायनाय इंगे बक तो मोटामोटी बंनि जे लेभेलाव कारण इंगे बरनि कुसुबो थागिया हासेबो थागिया इंगे बंनि जे लेभेलाव बक फायका किन्तु बक तो as a nodal officer bok तो yes number 1 point you are granted number 2 point you are granted हिंबो सामाया कारण इंगे बक तो just administrative bureau or जे सिनि जे डिमांड पॉइंट्स or points of no box just bongni ministry level of bok put up khainai khai mane ulo abono bok scrutiny khaioi salai mani bisingtoi bok singno ronani saitok nai okono sago je mannai maya oboto ang jototuku bio tototuku je waisai joto mana oboto kogia maya to ngala mannai to bung time matter time factor tong karon kotogula sini demand tongo o demand dong no je ang tuni beka khana jabo fulfill खायमानाय भगवान मो खायमांगला कारण इनकाय मते एडमिनिस्ट्रेटिव नि व्यापार इनकाय जदियो अफिसारक साका इ नंग बागै जों 100% नायनाय एबं सिनि खा नंग बागै दंगो आइफुं हयतो मेकानिकली टेक्निकली अ जागा गो एडमिनिस्ट्रेटिव काबांमा ऑब्स्टिकल फायमानो कारण इनकाय जे डिमान्ड कतगुला डिमान्ड दंगो अ डिमान्ड अ प्रोजेक्ट कसुकरै आनि जे पॉइंट जेमन ताबुरमदि राबार मिशन तामिने चीफ मिनिस्टर राबार मिशन ओ स्कीम ताकलायनि बागै बा 2026 27 नि कसुकरै हिंगाय बक सरकार सागानि तयदे रफैनाय अबश्य बक सेंट्रल गवर्नमेंट नि और डिमांड माखायनाय अ डिमांड न मानै पाइसे बक अबनो बास अंनाय जेमन 10,000 बर फैमिली नदेरनाय 20,000 फैमिली नदेरनाय आगोदोंनि अबनोसे अ स्कीम नि बिसेसे जों बास माननाय अबबक डिसिजन लागै जों सानानबा हिंगाय सब डिमांड जे तिनि बेका खालामैया किन्तु माया नायहिबो जों सामैया एकदम मानसक नायहिनोबो जों सामैया कारण गाय जत अब एडमिनिस्ट्रेशन नि व्यापार सालाय अब जों खाथि जनेबो करै खाथों जनायबो करै जे फुगो जरा फाय जरागनि बिसेसे माखागे आइफो जों मानो माहिनाय किन्तु अब जत ताइने बुक्सा सामाय बा बुक्सा कक अब जों सामैया कारण हिंगाय जत नत जों एकदम इन एडभान्स बो आसे खाथों थायबो करै वाना थायबो करै कारण गाय जों बाय से बक दंगो बकबायसे जों दंगो हिंगाबन बायनो एकेबारे बक जे सामने जत ताइने बुकुबु अरार ककर करै बक जोंनोसे बानायो आहिमबो जों सामैया हिंगाबन बागैनो जतटुकु फारि बकबो साइतक नाय आं खाखायो कारण गावर जे नोडल ऑफिसर तंग र बकबो मोटामोटी जत सिनि दफानि बर नो मैक्सिमम तंगो विभिन्न स्पेशली ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट नि जेते स्कीम र अबरक जे जत सिनि बर ऑफिसर न तंगो बाहिमबा ऑफिसर तंगफुं अबतो स्टेट गवर्नमेंट प्लस जिनि इंटरनेशनल ब्यूरो जरा नोडल ऑफिसर तंग विभिन्न डिपार्टमेंट नि बक्स जोंनो सालायमानि बिसिंते एकटा बाइखाय जोंनो रमाना बनायनाय गाबन बायनो अब खाथि जनायबो करै खाथों जनायबो करै प्रोसेस तंगनाय किन्तु जों माननानै इनके खालाय मालावनाय खालाय हामबाय जिनि रांचांनि जरा बरनो जे माननान बागै आनि सिनि मुं हिंकाय थमास पासाराम त्रिपुरा जेआरसी एवं जेएससी नि वर्किंग प्रेसिडेंट थमास पासाराम त्रिपुरा हामबाय नंनोबो जिनि सारांसाति कक थमनाय दंनो हामबाय थैंक यू